सानसेनि हाबाफारि लानानै आं बे दैजिं फेस्टिभेलनि जा नुथाय बेखौ ब्लग भिडिअ खालामनो फैदों। दासान्दि आङो ब्लग भिडिअ खालामलांगासिनो दङ। लोगोसे गोबां आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ आं मिटआप प्लान लादोंमोन। लोगोसे दासान्दि आं मिटआप प्लानाव आंनि आंगोनि साबस्क्राइबार बिथां आलफ्रेड बसुमतारी बिथांखौ लोगो हमनो हादों। लोगोसे बेवहाय मबाइल नेटवर्कआ जोबोर डिस्टार्ब होदों, कमिउनिकेशननि थाखाय जोबोर प्रब्लेम जादों। जानो हागौ गोबां साबस्क्राइबार बिथांमोना आंखौ कल खालामदोंब्लाबो दासिम नट रिचेबल मोनगासिनो दं। मानो होनब्ला बेवहाय नेटवर्कनि जोबोर प्रब्लेम जादों। गोबां बिबांनि सुबुं थुबुर जानायनि थाखाय मबाइल नेटवर्कआ मोजाङै खामानि मावाखै। बेनि थाखाय मिटआप प्लेननि जेसेबां जाफुंनांगौमोन बे जाफुंसार जानो हायाखैब्लाबो आं दासान्दि आंनि आंगोनि साबस्क्राइबार बिथां आलफ्रेड बसुमतारीखौ बावैसो सिगाङाव लोगो हमखांबाय। लोगो नोंथांमोना नुगासिनो दङ केमेरानि हेफाजाबजों नैबे आर्टआव समायना रमायना जा बर' बिमानि मुसुखा खालामनानै दोनदों। बेयो जोबोर जोंनि हारिजों सोमोन्दो थानाय हारिमु। बेयो माइ सौनायनि हारिमु। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों सानै आइजोआ गथ' बानानै माइ सौनायनि जा नुथाय, बेयो जोंनि एंगार हायै हारिमु। लोगोसे दासान्दि नाथाय बेबायदि माइ सौनाय हुदाया जोंनि गामि सिंफ्रावबो गोमालांनो हमदोंसै। दानिया गासैबो आर्टिफिशियेल टेकनिकजों रायजो जानो हमदोंसै। गासैबो माइ मिलनि हेफाजाबजों गासैखौबो गासै न'खरफ्रा माइ सौनो हमदोंसै। बेनिखायनो बे जा मुसुखा बानायनानै दोनदों बे जोबोर जोंनि गानै मिनिंफुल, ओंथि गोनां। नोंथांमोना बे ओंथिखौ बे मुसुखानि हेफाजाबजों हमदांनो हादों। नोंथांमोना बे समायना नुथायखौ केमेरानि हेफाजाबजों नुलांगासिनो दङ। महिलारि वाइड एंगल यूट्यूब चेनेलनि साफ्रोमबो नायगिरि लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोनखौ बे दैजिं फेस्टिभेलनि जा नुथाय बेनि गासै फारि फारि ब्लग भिडिअफोरखौ आं खोन्दो हिसाबै दिन्थिलांगासिनो दङ। लोगोसे नोंथांमोनखौ बे दैजिं फेस्टिभेल्सखौ नायफैनो थाखाय बे ब्लग भिडिअनि हेफाजाबजों खावलायहरदों। आं डेटखौ आरो खेबसे बुंना होबावनो सानदों। थांनाय 27 डिसेम्बरनिफ्राय फैगौ 2019नि
7 जानुवारिसिम बे दैजिं फेस्टिभेल्सआ सोलिलांगासिनो थागोन। 31 नं राजा लामानि जा सापागुरि चक बेनिफ्राय थोंजों साहाजों 7 निफ्राय 12 किल'मिटारनि गेजेराव नोंथांमोना बे हाग्रामा ब्रिजनि सेरफाङाव थानाय आइ दैमानि साखाथियावनो बे दैजिं फेस्टिभेल्सआ सोलिलांगासिनो दङ। बेनिखायनो नोंथांमोना बे दैजिं फेस्टिभेलखौ नायफैनो हागोन। नर्थ इस्टनि सबनिख्रुइबो देरसिन बे फेस्टिभेल्सआ बे दैजिं फेस्टिभेल्सआ जोबोर कालारफुल, लोगोसे आंगोनि बर' हारिनि गासै नुथायफोरखौ जा हारिमु बेखौ बेवहाय दिन्थिफुंनो लादों। लोगोसे दासान्दि बे दिन्थिफुंनाया जोबोर मोजाङै मोजां सोलिलांगासिनो दङ। सानथामल'सो थांबाय। लोगोसे नोंथांमोना फैगौ 7 जानुवारिसिम बेनि गासै नुथायखौ नुगोन। लोगोसे बे खेबाव आसाम सोरखारजों लोगोसे BTC सोरखारजों लोगो नांनानै बे दैजिं फेस्टिभेलखौ सोलिलांगासिनो दङ। थार्ड टाइम्स बे दैजिं फेस्टिभेल्सआ बे थार्ड टाइम्सआवनो सारा भारत नाङैनो बे जोबोर मुंदांखा। लोगोसे नोंथांमोना निउस मिडियाफ्राव नुनो हमदों दैजिं फेस्टिभेलनि जा नुथायफोरखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। लोगोसे इउटुब भिडिअनि हेफाजाबजोंबो नोंथांमोना नुलांगासिनो दङ। बेबायदिनो खोन्दो हिसाबै नोंथांमोना महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गेजेरजों बे दैजिं फेस्टिभेलनि समायना नुथायफोरखौ नुलांगासिनो दङ। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै सानसेनि हाबाफारि लानानै दैजिं फेस्टिभेलाव बेरायफैनाय बे हाबाफारिया थुंगेनो लाबाय। जेसेबां हायो नोंथांमोननो ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों दैजिं फेस्टिभेलनि नुथायफोरखौ दिन्थिबाय। लोगोसे गोबां खोन्थाबो बुंबाय। बेवहाय जुदि मायबाफोर गेना गोरोन्थि थालांदोंब्ला नोंथांमोना महिलारि वाइड एंगलनि जानानै आंखौ निमाहा होगोन। लोगोसे नोंथांमोनखौ इयुनाव आरोबाव लोगो मोनबावनायनि आसाजों दिनैनि बे दैजिं फेस्टिभेलनि जा नुथाय बेनिफ्राय आं ओंखारलांनो लाबाय। लोगो नोंथांमोन, दानि आङो दैजिं फेस्टिभेलनि जा मेन स्टेज बेनिफ्राय ओंखारबोना बाहेरथिंजाय फैबाय। दिनै सानसेनि हाबाफारि लानानै जाखिनि नुथायखौ आं दैजिं फेस्टिभेलनि नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों, बेफोर ब्लग्स भिडिअखौ खोन्दो हिसाबै लानाय जादों। मोनसेल' ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों बे दैजिं फेस्टिभेलनि गासै आबुं महरखौ दिन्थिजोबनाया पसिबल नङा। बेनि थाखायनो आं खोन्दो हिसाबै दिन्थिलांगासिनो दङ। आसा खालामो नोंथांमोना बे खोन्दो हिसाबै दिन्थिनाय गासै भिडिअफोरखौ नायनानै मोजां मोनदों। लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि गासै गोदानै नायगिरि नोंथांमोना महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेशनखौ अन खालामनानै ला। बिब्दिनो लेटेस्ट ब्लग्स भिडिअफोरखौ आं महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलाव आपल'ड खालामलांगासिनो थागोन। इयुनाव महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि जा ब्लग्स भिडिअफोर बेखौ गोबां आयदानि सायाव एड खालामनो नागिरबावदों। लोगोसे गेबें आरो गुबै रावजों गासै ब्लग्स भिडिअफोरखौ खालामलांनो नाजादों। गोबां गेना गोरोन्थि थालांनो हागौ। बेफोर गोरोन्थिखौ नुदोंब्ला गासै नायगिरि लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोना आसि थुनानै कमेन्टनि हेफाजाबजों आंनिसिम लिरहर। आं हानायखिनिखौ सुद्रायनो नाजागोन। बिदिब्ला दिनैनि बे दैजिं फेस्टिभेलनि जा नुथाय बेनि गासै खोन्दोनि ब्लग्स भिडिअफोरखौ मोजाङै मोजां नोंथांमोनखौ नायलांनो खावलायबाय। लोगोसे जुदि भिडिअखौ नायनानै नोंथांमोननि गोनांथि बायदि मोनदांदोंब्ला नोंथांमोना नोंथांमोननि लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामनो हागोन। बेनि जा पारमिसन बेखौ आं नोंथांमोननो होबाय। लोगोसे दिनैनि बे दैजिं फेस्टिभेलाव सानसेनि हाबाफारि लानानै जा नुथायफोरखौ आं नोंथांमोननो ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों दिन्थिलांगासिनो दङ, बेफोरखौ आं हाजासेखौ निजेनि टेकनिक आरो आदबजों लानाय जादों। जायखियानो जादोंला 2018 आरो 2019 मायथाइनि 7 जानुवारि लागै जानो गोनां बे दैजिं फेस्टिभेलआ मोजाङै मोजां जालांथों। लोगोसे बोथोराबो बे दैजिं फेस्टिभेलजों हेफाजाब होथों। लोगोसे गासै नायगिरि नोंथांमोना मोजाङै मोजां बे दैजिं फेस्टिभेलनि गासै एरेन्जमेन्ट लोगोसे प्रग्रामखौ नायनो हाथों। आफा बोराइ बाथौआ बोथोरखौ मोजाङै मोजां लाखिथों। लोगोसे जेबो जेंना जेंसि गैयाजासे बे दैजिं फेस्टिभेला सोलिलांथोंसै। फैगौ 2019 मायथाइयाव बेबायदिनो ब्रैथि खेबनि जा दैजिं फेस्टिभेल्स एरेन्जमेन्ट जायोब्ला बे खेबावबो आरो फैबावनानै नोंथांमोननो दिन्थिनो हागोन बा इयुनाव दिन्थिनाय जागोन। बिदिब्ला दिनैनि बे जोबथा खोन्दोनि ब्लग्स भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो लाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै खोन्दोनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। बिदिब्ला नोंथांमोनखौ दिनैनि बे जोबथा खोन्दोनि भिडिअआव बेखिनियावनो दोनथ'नो लाबाय।
जुदि नोंथांमोना महिलारि वाइड एंगल यूट्यूब चैनलाव गोदानब्ला चैनलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल नटिफिकेशनखौ अन खालाम। बिदिब्ला दिनैनि बे जोबथा खोन्दोनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै दैजिं फेस्टिभेल 2018-2019 मायथाइ जै जाथों।